मदद लानायनि बनजार रेलि लानायनि कारनानो जाहैबाय आसाम सरकारा सिसिटया बादा होसेयावबो आसामनि बृहत संख्यक आरो बहुत उन्नत श्रेणीनि 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालायनायनि थाखाय केबिनेट सिद्धांत लानानै एसेम्ब्लियाव प्लेस खालायनायनि थाखाय बिथांमोना थामथिम खालायबाय। इतिमध्ये केबिनेटआव पास खालायनानै एसेम्ब्लियाव प्लेस खालायनो राज्य माबानि स्पिकारनि आखायाव होबाय। तो गतिके जों बादा होसेयावबो जिहेतु बिथांमोना खालायदों बे कुनु पयटे ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खहा जानो हाया। बिनि थाखाय जोङो सरकारखौ प्रतिबाद खालायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। बर'नि एमएलए एमपिफोर दङ इतिमध्ये ट्राइबेल संघआ 126 जन एमएलएनो बे जुदि प्रप'जेला फैयोब्ला एसेम्ब्लियाव बेखौ आपत्ति खालायनांगौ। एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि कुनु खहा खालायनो मोना बे बाथ्राखौ बुंनांगौ एसेम्ब्लियाव होननानै जोङो प्रत्येक एमएलएफोरनो मेम'रेन्डाम साबमिट खालायबाय। बिनि लोगोसेनो डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो डिस्ट्रिक्ट कमिशनारनि थ्रुयै आसामनि मान होनो गोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो बे आयदाखौ कुनु पयटे एसेम्ब्लियाव लाबोनो नाङा आरो आसामनि 6टा जनगोष्ठी बृहत संख्यानि आरो उन्नत श्रेणीनि मानसिफोरखौ एसटि स्टेटासआव सिडुलिं खालायनो प्रप'जेल हरनो नाङा होननानै जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालायग्रोबाय। इतिमध्ये नोंथांमोननो बुंबाय आङो जोंनि बिटिसिआवबो 12 जन एमएलए दङ। गासैबो एमएलएफोरनो होनाय जाबाय। जोङो जे बे जुदि प्रस्ताबा फैयोब्ला एसेम्ब्लियाव नाखस खालायनांगौ होननानै आरो डिसिनि थ्रुयै जोङो अलरेडि चिफ मिनिस्टारनो बेखौ मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय। जुदि गनायाब्ला माबायदि राहा लागोन? गनायाब्ला दिनै जों जिथुनाखि बिथांमोनखौ बे रेलिनि दारै आपत्ति खालायदों बिनिख्रुइ गणतान्त्रिक भाबै तीव्रतर आन्दोलना जागोन। आरो जोङो मैयानो खोथा होबोबाय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनो जों बुंबोबाय जोंनि खथि जानाय जुदि माबा मोनसे प्रस्ताब फैयोब्ला गाबोननो जोङो सिसिटयानि लिडारफ्रा मिटिं जानानै बिनि उननि जिथुनाखि कार्यपन्था बेखौ जोङो गाबोननो फोसावगोन। रायजो राजाफोरा दुलाराय आसामनि ट्राइबेलफोरखौ आं खावलायो जोंनि राजनैतिक सांबिधानिक जिथु अधिकार बेखौ खर्ब खालायनानै 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि खालायनायनि प्रसेसटाखौ खालायबाय थायोब्ला जोङो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो जोङो खौसेयै तीव्रतर भाबै आन्दोलन खालामनानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन। प्रयोजन जायोब्ला राजनैतिक भाबै बिनि बेबस्थाखौ लानो जोङो खावलायगोन।